दिनै डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय थांनाय 24 जुन 2024 मंगलबारनि जि मोनसे जाथाय सिखाव खावनायनि जाथाय आरो बेखौनो लानानै एसे दाङाबाजि बुलायलायनायनि जिथु जाथाय बेखौ लानानै जि मोनसे जोंनि डिमाकुसि दखरा बर' फरायसा आफादनि सायाव मोनसे दाय जाबसिननाया फैदों बा जोंखौ सोंखारिदों आबसुआ बुदों बेबायदि माखासे जोङो ससियेल मिडियायाव गुबुन गुबुन माने पर्टेल निउसनि द्वारा जोङो नुनो मोननाय जादों आरो बेखौनो लानानै जोङो दिनै डिमाकुसि दखरा बर' फरायसा आफादा मोनसे रोखा खेंफोरथि होनो थाखाय जोङो दिनै नैबे मोनसे प्रेस मिटखौ लानाय जादों। थार जाथाया जाहैबाय थांनाय 25 जुन 2024 समबार खालि मोनसे मबाइल दखानाव रिचार्ज आरो सिम कार्ड फाननाय बेबायदि मोनसे दखानाव सिखाव जादोंमोन फुंनि 2 रिंगायाव 2 रिंगानिफ्राय 2:30 रिंगायाव आरो बे जाथायखौनो जेब्ला सिखाव खावनाय जाथायखौ मोनथिबाय अब्ला सीसीटीवीआव नायनायाव सीसी केमेरानि फुटेजाव नुनो मोनबाय जे माने बेयाव सासे सेंग्राया सिङाव हाबनानै माखासे जिनिसफोरखौ लांखारनाय बेबायदि आरो गद्रेज शकेस बेयाव जिखिनि दोङो बेखौ एरख'नाय बेखौ नुनाय जादों। गलादारा नायनायाव सिनायबाय बै सिखावा सोर जानो हागौ सिनायनानै बै सिखावखौ थोंजोङै गलादारानो गावनो थांनानै बिदि सोंहैनाय जादों आरो बियो साफिउर रेहमान होनना जोङो मिन्थिनाय जादों बिथाङा धुबुरीनि बेयाव डिमाकुसियाव पाका मिस्ट्रि लेबार हिसाबै बिथाङा फैदों। बिथांखौ सिनायनानै जेब्ला गलादारा सोंहैबाय अब्ला बिथाङा बुंदों जाहैदों जे आं हारसिं नङा माने जाय दिनखालि जोङो गलायाव सिखाव खावनो थांदों बा खावहैदों बेयाव आं हारसिं नङा आंजों लोगोसे बेयाव लकेलनि डिमाकुसिनि सासे बाङालि सेंग्रा दङ जायनि मुङा दिप सरकार होननानै बिथांमोना जोंनो फोरमायदों आरो बैयाव सोंफोरलायनायाव बिथाङा बै दिप सरकारनि मुंखौ लादों। बिथां सानैजोंनो बै खालि माने बै मबाइल गलायाव थांनानै हरनि समाव बिदि सिखाव खालामहैदों आरो बेखौ मोनथिनानै बै गलादारा गावसोरनो फैनानै गावसोरनि गारियाव थिखोदों आरो बैयाव हयथ' माखासे माने गलादारा ज' जादों आरो ज' जानानै बेयाव सोंनाय फिननाय बिसोर जालायलायदों हयथ' बेयावनो बुलायलायनायबो जादों जों बेखौ मोनथिया आरो सोर खावदों सोर खावाखै बेबो जोंनि नलेजाव गैयामोन। जेब्ला बिथांमोना मोनथिबाय बिथांमोनानो खावदों होननानै साफिउर रेहमान आरो दिप सरकार अब्ला बिथांमोना गावसोरनि गारिखौ लानानै साफिउर रेहमानखौ लोगोआव लाफानानै दिप सरकारखौ लायदों जाहैदों आरो बिनि उनाव बिथांमोना थोंजों थानायाव लाङालाबासिनो जोंनि साखाथियावनो थानाय डिमाकुसिनि नैबे जोंनि दखरायावनो बिथांमोना सावरायनो होननानै हयथ' लाबोदोंमोन नाथाय बिथांमोननि जि परिबेस माने ज' माने पाब्लिक गेदारिं आरो बै गलादारफोरनि जिथु गेदारिं बै परिबेसटा जोंनि नैबे मावखुलियाव बेबायदि मोनसे सावरायनायनि परिबेस जोंनो होआखै आरो जोङो सानदोंमोन मा जुदि माबा मोनसे जुदि सावरायनांगौबा जों फर्मेलि फोरमायगोन आरो बेखौ लानानै जों सावरायगोन आरो सावरायनो थाखायबो जोङो नेदोंमोन दसे नाथाय बिथांमोना बेखिनि सावरायनाय परिबेसखौ होआखै खुब खम समनि गेजेराव बयबो हाबफैनानै गलादारफोरा एसे माने रागा जोंनानै दंखायो जिहेतुके डिमाकुसियाव खेबसे नङा खेबनै नङा बेबायदि माने सिखाव खावनाय खामानिया सोलिगासिनो दं दा बेखायनो बिथांमोना हयथ' रागा जोंना दंखायोमोन सिखाव मोनहादों होननाय लोगो लोगो गलादारफोरा फैनानै बिदि जाय जेरै हायो हयथ' बुनाया जाबाय। बिनि उनाव आं खबर लादों खबर लानानै मोनथिबाय जे मानसिखौ बिदि माने सोंनाय फिननाय खालामनायजों लोगोसे बिदि एसे बुनायबो जादों। उनाव आं रागा जोंदों रागा जोंनानै आं गावनो बादा होदों जे बिदि खालामबाय थायोबा थिग जानाय नङा आरो आं बेखौ सावरायनोबो बेयाव लाखिनाय जानाय नङा होननानै आं बाहेरायाव बहनलांनानै बिथांमोनखौ सोंनाय जादों गलादार मालिकखौ जे नोंथाङा मा लुबैयो अब्ला बिथाङा बुंबाय आंनो जिखिनि आंनिफ्राय माने फैसा लाबोबाय बा मुवा बेसाद नस्थ' खालामबाय बिनि खतिपुरन आंनो होयोबा आं बिथांमोनखौ बेयाव हगारगोन होनबाय। अब्ला आं माने बै माने सिखावफोरखौ सोंदों नोंथांमोननिफ्राय बियो बेबायदि फैसा बिदों खतिपुरन हिसाबै होनो हागोन ना हाया होनो हाया जाहैबाय। अब्ला आं बिथांमोननि ठिकादारखौ बै साफिउर रेहमाननि जिथु मिस्ट्रि ठिकादार बै ठिकादारखौ लिंहरनानै आङो बिथांमोननो फैसा होनाय जिथु बेबस्था बे बेबस्थाखौ आं खालामनानै होदों बेखिनियानो बाखि जोंनिफ्राय बेयाव बुनाय मानाय बे केसाव जोंनिफ्राय सासेबो इनभल्भ गैया। इभेन जोङो दखरायाव फैनायखाय जोङो बै गथ'फोरखौ जों बासायनायसो जादों
आरो जों सानो मा जुदि एबसुआव लाफ्लाङामोनबा रायजोफोरा जेरैबायदि उत्तेजना जानानै दङमोन हयथ' बिथांमोनखौ बैयावनो माने जिउबो फोजोबनायसिम हयथ' थांनो हायोमोन आरोखि। दा बेखायनो जों बुंदों माने बेयाव फैनाया बिथांमोननि थाखाय खाफाल गोनां जों बेखौ सानदों। नाथायब्ला जोङो डिमाकुसि दखरा बर' फरायसा आफादनिफ्राय दुखुबो फोरमायदों जे बिथांमोननो जिथु माने दिप सरकार बिथाङा एसे बाराहै बुजादों आरो बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों। जोंबो डिमाकुसि दखरा हिसाबै जोङो दुखु मोननायखौ फोरमायदों। नाथाय नैबे समाव जोङो माने खोब दुखु मोनबावनाया बेनो जे मेन जाथायखौ मिन्थिया लाबासिनो माखासे पर्टेल मिडियाफोरा नाबां जाबां ससियेल मिडियायाव बिदि बिब्रिबां फोसावगासिनो दं आरो जायखौ लानानै दिनै मानसिफोरा एसे गोनो गोथोआव गोग्लैदों जे एबसुआ जों कमेन्ट्सफोरखौबो नुनाय जादों जे एबसुआ मानो गुन्दागुरि, एबसुआ मावखुलियाव लांनानै मानसिखौ मानो बुनो हायो। नाथाय आसोल जाथाया थार जाथाया मा बेखौ दिनै रावबो बिसार खालामनो नाजायाखै। बेखायनो जोङो क्लियारिफिकेसन खालामदों दिनै बेवहाय आबसुआ जेबो इनभल्भ गैया आरो आबसु थानायखायसो हयथ' बिथांमोननि जिउआ रैखा मोनदों होननानै जों क्लियारलि बुंनो हायो थारमाने। दा बेखिनियानो। दा बे समाव आं खावलायगोन जायफोरा दिनै बै माने वान साइड मोनसे फारसेथिंल' हाबसननो नागिरबाय थादों बिथांमोना एसे बिजिरनांगौ जाथायखौ। बिथांमोना माने एसे हल जेनेरेलि बिथांमोना नायोबा बिजिरोबा मोजां होननानै जों सानो। एसे एसे जोङो हमदांनोबो मोननाय जादों राजखान्थियारिनि माने लामायाव बेखौ लांनो नागिरनाय जोङो नुनो मोननाय जादों। दा बेखायनो जों डिमाकुसि दखरा बर' फरायसा आफादनि जानानै रोखायै खावलायदों, गुरै खावलायहरदों बिथांमोना जाहाथे बेखौ राजखान्थियारिनि माने खैसाराव लांनो थाखाय जाहाथे नाजाया। डिमाकुसि एबसु हिसाबै मा मावो मा मावा बेखौ गासैबो माने गासै हारिनि सुबुंफोरा मोनथियो। डिमाकुसि आन्सलिक हिसाबै डिमाकुसि आन्सलिक एबसुआ मा मावबोगासिनो दं। दिनै फरायसाफोरनि माने इडुकेसन बेलायाव गासैबो हारिनि फरायसाफोरनो लाइब्रेरिनि किताब जोङो होयो फ्रि अफ कस्ट आरो गासैबो हारिनि दाय बिसारफोरखौ जों बिसार खालामो डिमाकुसि एबसुआव। बेखौ जोंनि रायजो राजाया मोनथिगौ डिमाकुसि बाखिनिया। नाथाय बबेबानिफ्राय फैनानै माने साना हसिया थार माने जाथायखौ बिजिरा लाबासिनो बेबायदि ससियेल मिडियायाव इमिडियेट माने सार्कुलेट खालामनाया फोसावनाया मोजां जायाखै। बेखौ जोङो दुखु फोरमायदों आरो बिनि थाखाय जोंनिसिम निमाहाबो बिनि थाखाय जों खावलायदों। आरो उननि समाव जाहाथे बिथांमोना बेबादि खालामा आरो नैबे जाथायखौ लानानै उननि समाव जाहाथे बेखौ राजखान्थियारि भाबै आरो माने हारियारि दाङाबाजिसिम जाहाथे लांनो नाजाया बेखौ जोङो खावलायबाय। आरो डिमाकुसि दखरा आबसुनिफ्राय फिन खेबसेबाव आं बुंदों बे जाथायाव जोङो खुनु पयधे बेयाव इनभल्भ गैया, बे क्लियार। आं दहायनो बुंबाय माने जायनोखि गलादार बै गलादारा जेब्ला सिखावखौ प्रुफ जाबाय सिनाय मोनबाय अब्ला बिथांमोना गावसोरनि गारिखौनो लांनानै बै माने दिप सरकारखौ सफिउल रहमानखौ लोगोआव लांफानानै जिहेतुके बियो बिनि लोगो बेखायनो सफिउर रहमानखौ लोगोआव लांफादों जोंनो मिथिनाय बायदिबा। आरो बिथांमोना गावसोरनि बै सुइफ्ट डिजायर गारि जिथु बेयाव मेनसन जादों बै सुइफ्ट डिजायर गारिखौ लांनानै बिथांमोना नैबे डिमाकुसिनि पेट्रल पाम्प बै खाथियाव लामानिफ्राय दैखोनानै लाबोदों होननानै जों मोनथिदों। नायदो बिथाङा हयथ' मिन्थिस'वाखै आरो बिथाङा जों मिन्थिनायाव बिदि बायजोआवबो ओंखारा। आबसुआ मा मावदों मा मावाखै बिथांनियाव हयथ' एसेबां बिदि गियान गैया आरो डिमाकुसि आबसुनि मावथिफोरखौबो बिथाङा सिनायजोबा। बिथांनाव हयथ' मोनसे इनफरमेसना सहैदों जे नोंथांनि फिसालाखौ आबसु अफिसाव लांनाय जादों आरो बिथाङा थोंजों एबसु अफिसाव फैनानै जायखौनो मेखौनो नुदों बेखौनो एबसुनि वार्कार होननानै सानदों आरो बेखाय हयथ' बिथाङा बुंदों। दा नैबेयाव बिटिआरआव सान्थि फैनाय होननाया बिटिआरआव सान्थि फैनायनि बाथ्राखौ बुङोबा बेयाव एबसुखौनो नाम लाग्रोनांगोन होननानै जोंबो सानो। आं डिमाकुसि हिसाबै बुंगोन डिमाकुसियाव सान्थि फैनायनि एकमात्र खारनानो जाबाय एबसु दुलाराय बर' फरायसा आफादा। डिमाकुसिया मोनसे ओरैबायदि मोनसे ओनसोल बेयाव गासैबो जनगोष्ठीनि सुबुंफोरा दोङो, जनजातिनि माने माहारिनि सुबुंफोरा थायो। दा बेखायनो बेयाव बेबायदि मोनसे मा होनना बुंगोन बयबो हारिनि सुबुंफोर थानाय बे मोनसे ओनसोलाव सान्थि फैनायनि एकमात्र खारन बा आन्दोआव दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे खामानि मावनायफोरनि गोबां बिहोमा दं। दिनै डिमाकुसि टाउनखौनो नायोबा बेयाव जेसेबांखिनि बेपार बानिज्य खालामो डिमाकुसियाव मोनसे बिराद गिदिर बाजार जायो। बेयाव माने मेक्सिमाम मानसिया जोंनि मानसि नङा बिसोरनि मानसि। दा एसेबां सान्थि बिथांमोना बेफार बानिज्य खालामनो मोनगासिनो दं। दिनै उदाङै बिथांमोना बेरायनो हायो, मोनसेबो बिदि माने गिनांगौनि बिदि माने
कारनानो गैया दिनै। आरो जेब्लानो बिथांमोननि सायाव सोरबाया मालाबा जोंनि मानसियानो होन बा दस्रा मानसियानो होन सोरबाया जौ फेनानैनो होन बा माबा खालामनानैनो होन जुदि माबा मोनसे नांलायनाय बा बुनाय बिदि खालामोबा एबसुआ थोंजों थांनानै बिथांमोननि जानानै जोङो माने बिसार खालामनाय मानाय खालामो। दा दिनै बिथांमोना बिराद माने गोजोनाव दङ, बिराद गोजोनाव दङ। दा बेखायनो जों खावलायदों दिनैथ' बेबायदि एसेबांखिनि माने मा होनना बुंगोन दाङाबाजि बिदि जासोआखै, गोजोना दङ। नाथाय नैबे मोनसे केसा एसे आलादा। बे जिहेतु माने गलादारफोरनि मोनसे रागा, दखाननिफ्राय माल खावनाय सिखाव खावनाय बे सानफ्रोमबो जाबाय थानायनि जाहोनाव बिथांमोना बै सिखावखौ हमनो हानानै सिखावखौ बुदों, बे मेटारा एसे आलादा नङा होमबा? सिखावाथ' रावहाबो जाति थायाना, नंगौना नङा? सिखावा रावहाबो जाति थाया। दा बेखायनो सिखाव होननानै मोननायखाय बिथांमोना रागाजों बिसोरखौ बुदों। आरो बेखिनियानो, बेयाव बिटिआरआव गोजोन फैयाखै बा गोजोन फैनानैबो माने अखान्थि बे जाबाय थादों बेबायदि बुंनाया बेयाव माने बानजाया आरोखि। होनदों बिथाङा जिखिनि बाथ्राखौ बुंबाय, हयथ' बिथांनि उनाव सोरबा मानसि थानो हायो बिथांखौ बुंहोग्रा। बिथाङा सासे सादा सिदा मानसि, न'खर बेंग्रा मानसि। दा बेखाय बिथांनियाव बेखिनि माने बुंनो हानाय गियाना हयथ' फैयाबो जानो हायो। जोङो सानदों थारमाने बिथांखौ हयथ' सोरबाया उनथिं थानानै बुंहोदों जानो हायो। दा बिदि खालामनाया थिग नङा। जोङो बयबो गोरोबलायनानै थानोसो लुबैयो, जाहाथे जोंनि गेजेराव बेबायदि हारियारि दाङाबाजिया जाया। बेफोरखौनो लानानै जों बेखौ अरायबो हास्थायो।